ओरैबायदि अखा नायनाय अखा पुरा फेन्सि बाजाराव अखायानो गोजा गाहायाव ओंखारबोबाय जों दा आरो अखा सिगारदोंमोन थिगसे ओमफ्राय दा नै दा अखाया खम जाबाय दिनै भिडिअखौनो लानो मोनासै मोजाङै बारा तो गाइस इनोमोन फेन्सि बाजारखौ नायबाय दिनै एसे बेरायबाय माबायदि जाखो ब्लगखौ मोजां खोन्थाहरबानो जाबाय आङो पार्ट 2 भिडिअ आपल'ड खालामखांबायानो मोननै गाहाम